गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बाक्सायाव UPPL मुलाम्फायारिफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो आरो दोलोनि दैदेननाया गाव गावनि लामाजों पेरेडखौ सोलिगासिनो दं। मैया बाक्सा जिल्लानि बोरिमाखायाव UPPL दोलोआ 24 नं मुसलपुर काउन्सिल बियाबनि सिङाव थानाय मुलाम्फायारिफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों। BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बे मेलाव बाहागो लानाय समाव माखासे गोनां बिबुंथि होयो। बिथाङा बुङो दि दिनै जों मुसलपुर काउन्सिल बियाबनि मुलाम्फागिरिफोरजों बिटिआरनि जौगालु बिथांखिफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो नाजादों। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बेखौबो बुंथिदोंमोन दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ देरहासारनो फोरोङाखै। गिबि मन्थ्रिया बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा बुङाखै होनना बांसावनायनि सायाव बिथाङा बुङो दि गिबि मन्थ्रिया बिटिआरनि बाथ्रा बुङा, जों बड'लेण्डनि 35 लाख सुबुंफोरनि बाथ्रा बुंदों। 40 बोसोर रोखा नङै उनाव दा खोथा होनाया बिटिआरआव सफैबाय। 15 निफ्राय 20 बोसोरसो नासयनायनि उनाव बिटिआरआव गोजोन फैदों। दा खौरांगिरिफोराबो उदाङै सोंनो हायो। सिगां समफोराव बेबादि आबहावा गैयामोन। बे समावनो बर'आ NDAPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ हगारनाय आरो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहजों बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै सावरायनायनि सायावबो बुंथियो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो गाहाय मन्थ्रिखौ बाख्नायनाय नुनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि BTC काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा आरो मुसलपुर काउन्सिल बियाबनि काउन्सिलनि बोसोनगिरि राकेश ब्रह्मनि दैदेननायाव दिनैनि मुलाम्फा मोनग्रा सांग्रांथि मेलाव खमसे खम 3,000निबो बांसिन मुलाम्फायारिफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ SSBनि 6थि बेटेलियन क'क्राझार हाग्रायाव आयेन बेरेखा 25 बारनि मैहुर राइफल जब्द खालामदों। मोनसे जाफुंसार जथाय अपारेशनाव रानि गुलियाव थानाय सशस्त्र सीमा बल SSBनि 6थि बेटालियननि गेजेर हायुंआरि सीमा खुन्थिया 168/2 निफ्राय भारतारि हायुं आवथानि फ्राय 8 किल'मिटार सिङाव करायबारि हाग्रानिफ्राय गंसे आयेन बेरेखा 25 बारनि मैहुर राइफल जब्द खालामनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै भारत-भुटान सीमायाव SSBनि दादगारि बर्डार आउटप'स्ट आरो रुनिकाटानि अरन बिफानआ मोनसे जर'खा जाथाय पेट्रलिं खालामो। नागिरनाय समाव बिसोरो हाग्रायाव दोनखोमानाय दाबि गैयै राइफलखौ मोनदोंमोन। SSB जवानफोरा गावग्रा हाथियारफोरखौ जब्द खालामो आरो बेखौ आयेनारि राहा आरो नायबिजिरनो थाखाय रुनिकाटानि हाग्रा बिफाननो गथायना होयो। मावख'आरिफोरा सन्देह खालामदों दि बे हाथियारखौ मैहुर खालामनो थाखाय बाहायनाय जानो हागौ, नाथाय बेनि गुदि आरो आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनार एबा सीमा दाफायनायजों जायखिजाया सोमोन्दोखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। SSBनि 6थि बेटालियन सीमा हाग्रा ओनसोलफोराव मैहुर खालामनाय, सिखाव फालांगि आरो गुबुन आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय सांग्रां जानानै दं। थामथि खौराङाव दङ दैखराव आइजोनि गोथै सह मोनदों। क'क्राझाराव गामियाव सोमोनांदों। मोनसे सोमोनांथाव जाथाया आसामनि क'क्राझार जिल्लानि नायगाव सिरि गामिखौ सोमावग्लुंहोदों। सासे आइजोनि गोथै सहखौ 40 फुट गोथौ दैखरनि सिङाव मोननाय जादों, जाय सुबुं समाजाव गिनाय आरो जिंगा सोमजिहोदोंमोन। थैनाय सुबुंखौ सासे हाबा जानाय आइजो आरो सानै गथ'नि बिमा 40 बोसोर बैसोनि सुमि किस्कु होनना सिनायथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला सुमिखौ जोबथा खेबनि थाखाय बृहस्पतिबारनि मोनायाव गावनि उन्दै फिसाजोजों गावनि खथायाव उन्दुनाय नुनो मोन्दोंमोन। फुङाव बिथांजोआ गोमानानै दंमोन आरो उनाव बिथांजोनि गोथै सहखौ खाथिनि दैखराव मोननाय जादोंमोन। मोनसे सोमोनांथाव जाथायाव पुलिसआ बिथांजोनि 16 बोसोर बैसोनि फिसाजोखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोनो। दासिमबो जेबो दाय होनाय जायाखैब्लाबो पुलिसआ बे केसखौ जाथावना बुथारनाय महरै नायगासिनो आरो गासैबो बिथिंखौ नायबिजिरगासिनो दं। क'क्राझार जिल्ला मेजिस्ट्रेट दारा दित्याप रायआ थावनियाव बिबुंथि लाखिनानै बुंदों, जों बेखौ मोनसे बुथारनायनि केस होनना सन्देह खालामदों। मोनसे संदाननाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो आइजोनि गोथै सहखौ बोखांनो हानाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गोजोन आबहावानि थाखाय मिथिजानाय नायगावनि जायगायारि सुबुंफोरा बे जाथायखौ गोमोदोंमोन। गोबाङानो न्याय आरो थार नायबिजिरनायनि दाबिजों दैखरनि खाथियाव ज' जादोंमोन। थैनायनि जाहोनखौ रोखा खालामनो थाखाय पस्टमर्टम खालामनाय जागोन। पुलिसआ मा जादोंमोन बेखौ बुजिनो थाखाय नखर,
नसुंसेनि सुबुं आरो जाथावना साखिफोरनिफ्रायबो बिबुंथि लागासिनो दं। बे केसआ आइजोफोरनि रैखाथिनि बादै जिंगा सिखांदों आरो गामियारि ओनसोलफोराव नखरारि नारसिनथाय आरो गोसोआरि सावस्रि बायदि आयदाफोराव गोसो होदों। ब्रैथि खौराङाव दङ मिरुआ मोनद' रायजोआव दैबाना आरो हा खुरखानाय रैखाथिनि थाखाय 1066.80 कौटि रां गनायथि होदों। आसामआ 375.60 कौटि रां मोनदों। मिरु सोरखारा बे बोसोरनि खोला-सोनाब मौसुमि बारनि समाव दैबाना आरो हा गिसिखानायजों गाज्रि रोखोमै गोहोम खोख्लैनाय मोनद' रायजोनि थाखाय राङारि हेफाजाब महरै 1066.80 कौटि रांखौ गनायथि होदों। बे रांखौ रैखाथि आरो फिन थांना थाफिननाय नाजानायाव हेफाजाब होनो थाखाय स्टेट डिजास्टार रेसपन्स फान्ड (SDRF) नि मिरुआरि बाहागोनि सिङाव हगारनाय जादों। नखर मन्थ्रि बिफाननि बादिब्ला गनायथि होजानाय धोनफोराव दंफायो आसामनि थाखाय 375.60 कौटि रां, मणिपुरनि थाखाय 29.20 कौटि रां, मेघालयनि थाखाय 30.40 कौटि रां, मिजोरामनि थाखाय 22.80 कौटि रां, केरेलानि थाखाय 153.20 कौटि रां, उत्तराखंडनि थाखाय 455.60 कौटि रां। दैज्लां बोथोरनि समाव गोबां अखा, दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव बे रायजोफोरा गोबां खहा जादों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ ससियेल मिडिया प्लेटफर्मनि एप्स आपडेटखौ फोसावनानै बुंदों दि मदि सोरखारा गासैबो थासारियाव रायजोफोरनि फारसे गोख्रोङै गसंना दं। दिनै दैबाना आरो हा गिसिखानाय गोहोम खोख्लैनाय रायजोफोरनि थाखाय SDRF नि सिङाव 1066.80 कौटि रांखौ गनायथि होनाय जादों। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि SDRF आरो NDRF नि गेजेरजों बे बोसोराव मोन 19 रायजोनो 8,000 कौटिनिबो बांसिन रां राननाय जादों। सोरखारा जेब्ला गोनांथि जायो अब्ला NDRF, रौनिया हान्जा आरो अख्रां सान्थ्रि हान्जाखौ थिसननायजों लोगोसे गोख्रों लजिस्टिक हेफाजाबबो होदों। फोसावनायनि फिननायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मिरु सोरखारनिसिम साबायखर बावदोंमोन। शर्माया एप्सआव पस्ट खालामदोंमोन, आं श्री नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सोरखारखौ थाबैनो खैफोद हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो। बिथाङा खैफोदनि थियारिनि थाखाय बिथांनि बाउसोमनाय आरो खैफोदनि समाव खहा जानायखौ बाङाइ खालामनायनि थाखाय अमित शाहखौबो बाख्नायदोंमोन। सम मथे हेफाजाब होनाया खहा जानायखौ बाङाइ खालामनो आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव सरासनस्रा थासारिखौ लाबोफिननो थाखाय रायजो सोरखारखौ अरायसम नाजानायाव हेफाजाब होगोन होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ सालबारियाव गोदान बर' साहित्य सभा नौमानि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'आ बुधबाराव आसामनि बाक्सा जिल्लानि सालबारियाव दावबायनानै बर' राव आरो हारिमुखौ जौगाहोग्रा मोनसे गाहाय फसंथान बर' साहित्य सभानि गोदान दाफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बर' सुबुं गौमायाव बिबुंथि होनानै बर'आ सुबुंफोरनि सिनायथिखौ रैखाथि होनायाव सभानि गोनांथार बिफावखौ बाख्नायदोंमोन। बर' साहित्य सभानि थाखायनो जोंनि राव, थुनलाइ आरो हारिमुवा दासिमबो थांनानै दं आरो जौगागासिनो दं होननानैबो बुंथिदोंमोन। भगवद गीताखौ मुंख'नानै बिथाङा बुंबावदों, जेरै भगवान कृष्णआ बुंदोंमोन दि फिथाइखौ आसा खालामाजासे गावनि मावनांगौ हाबाखौ मावबाय था। बावैसो बोसोरफोराव ओनसोलाव नुनो मोननाय गोजोन आरो जौगानायखौ नोजोर होनानै बर'आ फैबाय थानाय 25थि बिटिआर बिसायख'थिनि सायावबो बुंथियो। 17 बोसोराव गोजोनखौ मोननो हायाखैमोन, नाथाय बियो 5 बोसोरनि गेजेरावनो फैदोंमोन। आं बिटिआरआव गोजोननि अनगा जेबो लुबैया। सुबुंखान्थियारि बेसेननि सायाव बोलो होनानै बर'आ बुङो दि साफ्रोमबो नोगोरारिफोरा राजखान्थियाव बाहागो लानो आरो उदाङै बिबुंथि फोरमायनायनि मोन्थाइ दं। गासैबो राजखान्थि दोलोफोरा खामानि मावगासिनो दं, नाथाय जों NDA-जों दं होनना बिथाङा बुंबावो। मोनसे मान होनाय आव-फावआव बर'आ BPF-नि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीखौ सासे बिदा होनना बुंदोंमोन, जाय राजखान्थियारि गोरोबलायैनि गेजेरावबो गावजों गाव सनमाननि इसारा होयो। बे हाबाफारियाव जायगानि दैदेनगिरिफोर, हारिमुआरि सुबुंफोर आरो थुनलाइयारि हारिनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन, जाय बर' उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि मोनसे गोनांथार आगानमोन। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।